বুকুনি হবো না কয়জন তো মানে বড় সারা নাও ফাইদা আমরা তো अब तुलसी करनी से सिनार ने हम तो तुलसी का नकल है आश्रम बारी तुलसी का मंगे का बड़ा रोतो डायरेक्ट तो हे तो मैं बोले हां ओके मनो गान भी सिको थम ले ठीक है से सिमाला सा करी खाना को हाई ना था खाना तो सिंग में सिंग दै सनान माराय नि तो अब सर मने फोटो क्लाइम के भिडियो अब जे हरे देखाबो माने बकरना के पुछे खाइ थाउ मैक्स नि तो फाँसी गर्नु yang पहिलानो निन्दा जानांगौ अमा कोनो भाबे उसिदिया विशेष कलाई बहुत बार सावसं थानसा नै जे बर बुजाखा ब बाहायके बबाय थानसा नै आसं नायबा थानसा हामजांगनि बिसिंति थानसा मानो सामुंनि बिसिंति थानसा मानो जोङो एलाकानि आमचाइनि डेभलपमेन्टनि बागै लामा नांगौ एक जुगे एक संगे कक सागांके जोंनो किसा लामा रेडि आबो थानसा फायो आरो अ जागा कोनो कम्युनिटी हल नांगौ स्कुल अ जागा चिनि ब जागा जाने आबो ठीक ठीक साइमिया चिनि विभिन्न जागा जे एकलब्य विद्यालय आबो तारातारि खलाई दि एक बाक्य जों सागांके आरो यूनिटी फायो किन्तु बुलाई अमहाय इयो खलाई तो यूनिटी फाइबे आर ब आसले बिनि दलनि ऊपर कंट्रोल करिखा जों साइमानो बिनि विभिन्न कर्मी रक जोंनो साव ब निजेनो अफसोस खाइ दङ बिनि कर्मी रंने आरो आं अमहाय ताइ बिसि दिन आबो माने नेतृत्व रिमांगलाखा बिनि बुसाक जाया आं बायदि थाना नांगौ आनि क खननाय करिखा किसा एंकेनो बिनि कर्मी रक बिनि आरो थाङै सापु हाय एंके लां तंलिया नंबाय अनेक जोंबो साइमानो बिनि दल तामंग ताव तो काजे आंगाबोनो सानामु जोंबो जे बीजेपी एकटा सर्वभारतीय दल जों जथेष्ट जों निजेनो जों कन्ट्रोल नारगि दं जों चिनि पावनो मिसइउज जों खायना नाया ताछाड़ा चिनि जनजातिरा सब समय शांतिप्रिय बरक सहज सरल चिनि थिंकिं जों ताव डेभलपमेन्ट नायो अबंखा चिनि बरक नै मेन कक तले अ डेभलपमेन्ट नि बगे जेटा नांगौ अब तो चिनि मन्त्री महोदय साखा चिनि लामा कलमा तुई हर अब तो जों दिनो दङ जेमन चिनि तुई ग्राम गामरिना बगे जेटा जल जीवन मिशन उंतो विभिन्न आवाई स्कीम नि माध्यमे जों डेभलपमेन्ट नखाइथों तले गणतान्त्रिक अधिकार ना राजामल एकटा कक अम गणतान्त्रिक अधिकार बबो तो गणतन्त्र न विश्वास खाइन तिनी बुध बुझे एमडीसी खाबले एकटा पार्टी नि मुखिया बले बत तले डेमोक्रेसी न जदि साइमान नहिके डेमोक्रेसीओ जेकोनो बरनि अधिकार बतंग आं बदल थांगे राव खाइनाय सामुंताना तले बई तो आबनि समाधान करे अनेक राजनीतिक दल नुखाजों बुमानि इतिहास कयदिन तिकिखा पाब्लिक आबार नाय दङ टिप्रा सारक ताबो यथेष्ट राजनीतिक भावे सचेतन तो अ एलाकाओ तिनी अर हयतोबा अनेक आईपीएफटी बतंगमानो मथा बतंगमानो बीजेपी बतंगमानो किन्तु कयेकजन दङ बिनि आबहाय आबनबो कंट्रोल खायनायनि दरकार तो आं गोसोनो सानाय ब जेहेतु आदलनि सुप्रिमो प्रद्युतजी आबरनो नायना नांगौ ब तो सब बार दिल्ली बे कक सानाय कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नायो तले जेपी नड्डानि सभा ब एकटा सर्वभारतीय सभापति ब बे चिनि जनजाति समाजनि चिनि हुकुमु मुकुमु लाइबुमा जा तमनि एडिसिनि ताम समस्या तम जों तो आरो जनजातिनि एमपी एमएलए मंत्री एमडीसी ताइब मोर्चानि नेतृत्व चिनि इवेन आईपीएफटी नि नेतृत्व मालाय खेबले जों जे मालाय माने अब चिनि समाज दफा हदानि बागैनो साबले जोंबो हे देबा आगामी दिनाव एडिसि न ताइब रांनिनो साव जों ताइब आरो गणतन्त्र न ताइब काहामकै प्रतिष्ठा केने कक साव आरो ताइब पंचायत सिस्टम न ताइब स्ट्रंग खाइनानै जों कक साइतु फाइनान्शियली सपोर्ट आगि तो करे 15 फाइनान्स कमिशन तबक जेबाबे जोंनो डाइरेक्ट रांनि दङ बिसिरगो आबै कामुं दङ आबनो ताइब जों सांविधानिक भावे ताइब बाहायख्लाय जों आबो सुजुगनिमान 125तम संविधान संशोधन खालाय जों आबो एम्पावर्ड खेना नाय दङ तले अम तो तिप्रासा बिरोधी आबले तिप्रासानि बागै नोंनि दिमान खाय दङ ता नोंबो तिप्रालेन माने आबल तो जों नाय दंमै आबले
जों एकालबो विद्यालय मा खायना ट्राइबल वेलफेयार मिनिस्टारनि डिपार्टमेन्टनि बिसिंते जों दै मारिनाय DWS नि बिसिंते हर मारिनाय सिनि इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेन्टनि बिसिंते जों हेल्थ फेसिलिटिस ताइ बारिना नांनाय सिनि PSU रंनो PS प्राइमरी हेल्थ सेंटर आरोगो जों डक्टर नार्स बिथि एभेलेबल खेन नांनाय ब्लाय हेदबा ताइले जों बुफ्र मानाय मेया आबोनि आगे बसिनि अनेक किसु खायना दायित्व दं आबो खायतो मोसं आबोनो तो बन्द खाय मेया ताइले बुलाय तकलाय बाबो गला निजेयो खायमाने अ जगह तंगियाखो तो बाकी जगह रागो पुलिस बरुतुक तंगो पुलिस बिनि काम खायनाय कारण जे दुष्कृति ब तो बुमानि परे खाननाय न स्वाभाविक एवं डिटेल्स तो रिखाना निश्चय अ एलाकानि ब बिनि बुमुं ठिकाना ये कोनो दिन तो रमजांनाय पुलिस निश्चय सामुं तांनाय कारण पुलिस केबो याखै प्रधानमंत्री कक सावै न सिनि सरकार पलिसि जों आबो ठीक खालाय ताइले नों सल्युशन भाइके मानाय नों तो बिनारा थांना नांनाय बिनि सावानो नों जेबाबे आबो खैरिखा माने विभिन्न जगह लामा कासिदन नायखा हादुल कोगरिखा आमाहाय अटैक खैरिखा आबर बतामसा वेलकाम बजानखा ताइले जों ताव नरमनाय ब एकदिके वेलकाम बसाव अन्यदिके बिनि किसु गुन्दाना नर बुइ मानो हिनि हाय दि साखाना तो आबो ठीक गया काजे डेमोक्रेसना विश्वास खायके যদি भारतनि संविधान न बये तो साइमानि तो खायके अम साइमान दरकार गणतंत्र व्यक्ति अधिकार दं आं ब राजनीतिक दल खायना इनका सर प्रदुत किशोर तंगना नांमाने जे आमाहाय अटैक आबो ठीक गया आं सपोर्ट खालाया एकटा कक बिनि बुखनि नखरिया ब आबोनो साना नांमाने बिनि कर्मीरनो सर बिनि तो वेलकाम जों दाबि खिदि नों बरा वेलकाम खाय तामा खाय जों नुकजा किन्तु नों आसुगै तो कक सान नांनाय ब्ले ताले साबाय आसंनाय जेपि नड्डा बाय ओ नरेंद्र मोदी बिना आसंना नांनाय ब्ले नों दिल्लीयाव थाङै उपाय देता जों सिनि पारा कामिनि कर्मीरक जदि खुमुलंग जमेत थांबाय एके नों दिल्ली बायके थानाय दिल्लीनि प्राइम मिनिस्टारनि अफिस नन बायके खुलगिनाय बा आबो अनसंना नांनाय ब्ले ता काजे गणतन्त्र न बुजिखायके गणतन्त्रनि जे अर्थ मिनिं डेफिनेसन आबो बुजिना नांगौ इनका सर सब ताबक साब नहीं